खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 28 सेप्तेम्बर 2020 समबार फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय आसाम पुलिसनि एसआइ आनजादनि सोंथि बिलाइ हगारनाय जाथायाव गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो डिजिपि भास्कर ज्योति महन्तआबो लोब्बा दं होननानै नीलमणि सेन डेकाया खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। बिथां नीलमणि सेन डेकाया टाइम्स 8नि गेजेराव फोरमायदों। बे खौरांखौ आङो टाइम्स 8निफ्राय लानाय जादों। लोगोसे बिटिआरआ जाखांनायनि उनाव रावबो लिडारफ्रानो सोरखौबा थगायनानै सोरखौबा बुरखायनानै रां जाख्ल'नो हानाय नङा होननानै इउबिपिएलनि आफादगिरि बिथां प्रमद बर'आ बुंदों। दाथ' आरो बिसायख'थिया जाथारसिगोन। बै बिसायख'थिया बिटिआरनि जागोन ना बिटिसिनि जागोन होननानै गोबां सुबुंफ्रानो आंनियाव सोंहरगासिनो दङ। आंनिबाथ' बिटिआरआ दाखालि जाखांबाय। दाखालि जुदि बिटिआरआ जाखांबायब्ला बे बिसायख'थिया बिटिआरनिसो जागोन होननानै आं सानदों। नाथाय बे रोखा नङा। जोंनि गेदेर गोलावफ्रा बा जोंनि बर'नि लिडारफ्रा रावबो बेखौ बुंथ'नाय जायाखै। जेब्ला फोरमायनाय जागोन नोंथांमोननो आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलाव भिडिअ खालामनानै फोरमायगोन। दा आं बेखौ रोखायै बुंनो हाया जे बिटिआरनि जागोन बा बिटिसिनि जागोन। आं बेखौ रोखायै बुंनो हाया। नाथाय दाखालि बिटिआरआ जाना थांखांबाय नालाय दा बेनिखायनो आं बुंदों बिटिआरनि इलेक्सन जागोन होननानै। गुबुन फारसेथिं बिहारनि जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय गासै 30,000 सेन्ट्रेल सिकिउरिटि फर्स हान्जाखौ दैथायहरनाय हाबाफारिखौ मावगासिनो दङ। सेन्ट्रेल सिकिउरिटि फर्स हान्जायाव सिआरपिएफ, बिएसएफ, सिआइएसएफ, आइटिबिपि आरो आरपिएफ हान्जाफोरा थायो। बिहारनि बिसायख'थिया अक्ट'बरनि 28, नभेम्बरनि 3 आरो नभेम्बरनि 7 जागोन। भट साननाय हाबाफारिया नभेम्बरनि 10 निफ्राय जागायगोन होननानै आइटिआव फोरमायदों। आइटि माने इन्डिया टुडे। आं बे खौरांखौ आइटिनिफ्राय लानाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आन्ध्र प्रदेशनि चिफ मिनिस्टार बिथां जगन म'हन रेड्डीआ गावसोरनि रायजोआव आबादारिफोरनि थाखाय वाइएसआर जाला काला स्किमखौ दिनै लन्च खालामगोन। दायो दसे उनाव लन्च खालामगोन। बे स्किमनि गेजेरजों आन्ध्र प्रदेशनि आबादारिफ्रा गोबां मुलाम्फा मोनगोन होननानै आन्ध्र प्रदेशनि चिफ मिनिस्टार बिथां जगन म'हन रेड्डीआ खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। लोगोसे नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सिया वेस्ट बेंगलनि मुर्शिदाबाद होननाय दरसे जायगानिफ्राय 6 आल कायदानि टेररिस्टफोरखौ एरेस्ट खालामनो हादों। हमजानाय टेररिस्टफोरा पाकिस्तानी टेररिस्टफोरजों लिंक दंमोन होननानै नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सिया फोरमायदों। दा बिसोर 6 टेररिस्टफोरखौ नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सिया जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। गुबुन खौराङा जाबाय कर्नाटकानि कालाबुरागि जिल्लायाव मैयाहाय रबिबारखालि गारि फिसाजों आरो ट्राकजों एक्सिडेन्ट जानाय जाथायाव गासै 7 जन सुबुंफोरा थैनांगौ जाबाय आरो बे जाथायाव सासे उदैयाव गथ' गोनां आइजोआबो थैनांगौ जाबाय। थैनाय सुबुंफोरनि मुङानो जाहैबाय रुबिया बेगम, आबिदाबि, जाया सुबि, मुनिर मोहम्मद आली, सुकत आली आरो जायबा गथ' गोनां बै आइजोनि मुङानो जाहैबाय इरफाना बेगम। गासैबो मुस्लिम मानसि। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय एनसिबिनि चिफ डिरेक्टर राकेश आस्थानाया बलिउड सावथुन मुलुगनि ड्राग्सनि केसनि सायाव सोलिबाय थानाय इनभेस्टिगेशनफोरखौ नायबिजिरनो थाखाय बिथाङा एनसिबि टीमखौ मुम्बाइआव थांनानै लोगो हमहैगोन होननानै बुंदों। माने बिथाङा जाखिनि बलिउडनि ड्राग्सनि केस सोलिबाय दं बैफोर इनभेस्टिगेशनफोरा बेसेबां आगबारायखो मा जाखो बेफोरखौ नायबिजिरनो थाखाय बिथाङा मुम्बाइआव थांगोन दिनै नङाबा गाबोननि गेजेराव। लोगोसे जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा जिल्लानि साम्बरा होननाय ओनसोलाव मैयाहाय बेलासियाव 2 टेररिस्टफोरा सिकिउरिटि फर्स हान्जाजों गावथारजानानै बा गुलि गावजानानै थैनांगौ जाबाय। गुबुन खौराङा जाबाय आसामनि साउथ सालमारा जिल्लानि बांलादेश बर्डाराव 2 ड्राग्स फालांगिरि खालामग्राफोरखौ बिएसएफ हान्जाया एरेस्ट खालामनो हादों। हमजानाय दुथांफोरनि मुङानो जाहैबाय शाह आलम आरो यासिन आली। 2बो मुस्लिम मानसि। बांलादेश बर्डार खाथियाव बिसोर 2 दुथांफोरा बिएसएफ हान्जाजों हमजादों। मैयाहाय हमजादों। बे खौरांखौ आङो मैयाहायनो मोन्दोंमोन नाथाय दिनैसो भिडिअ खालामनाय जाबाय। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोंनि बे सा सानजा भारतनि माखासे रायजोफोराव बा माखासे रायजोनि जिल्लाफोराव गोबां अखा हागोन होननानै बोथोर बिगियाना फोरमायदों। जेरै सिक्किम, मेघालया, अरुणाचल प्रदेश, आसाम बेफोर रायजोफोराव गोबां अखा हागोन होननानै बुंदों। नाथाय मा जायो नायनोसै अखा हागोन ना हाया। जेब्ला अखा हागोन नोंथांमोना मिथिखागोन। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो जोबोर गोजोननाय थागोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय।
दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो आंहा मोनसे जोबोर गिदिर जेंनायाव गोलैनानै दङ, बै जेंनाखौ नोंथांमोना आङो साननैसोनि गेजेरावनो फोरमायसिगोन। आरो बे जेंनाखौ आंल' फोरमाया, गासैबो इउटिउबारफोरानो फोरमायगोन, जेरै बड' इनफ', जेरै प्रकाश नार्जारि, बिथांमोनाबो आंनि जेंनाखौ फोरमायगोन। बाय बाय।